BTCनि दैदेनगिरि BPF आफादनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फैगौ 2020 मायथाइनि BTC बिसायख'थिनि सोमोन्दै BPF, AGP आरो BJP पार्टी अलायन्स थागोन आरो 2021 मायथाइयावबो एसेम्बलि इलेक्शनखौ खौसेयै गेलेगोन होननानै फोसावदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय कनभकेसन हाबाफारि सामलायदों। क'क्राझाराव उइमेन जास्टिस फराम गौथुमा खौरांगिरि मेल खुंफुंदों। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दानिया फैदो आबुं रादाबाव। BTCनि दैदेनगिरि BPF आफादनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फैगौ 2020 मायथाइनि BTC बिसायख'थिनि सोमोन्दै BPF, AGP आरो BJP पार्टी अलायन्स थागोन आरो 2021 मायथाइयावबो एसेम्बलि इलेक्शनखौ खौसेयै गेलेगोन होननानै फोसावदों। माने 16টামান সিটত বিজেপিয়ে খেলিব পাৰে জিকিব পৰা অৱস্থাত আছে বুলি ৰঞ্জিত দাস ডাঙৰীয়াক ফিল্ডৰ ৱাৰ্কাৰসকলে জনাই দিছে। এলায়েন্সটো থাকিব, পাৰ্মানেণ্ট এলায়েন্সটো থাকিব, এই কথাটো আমাৰ BTC बिसायख'थिनि 2020 गेजेराव 12 सान गैलिया बे समावनो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव खायसे गोनांथार खोथाफोरखौ फोसावदों। আমি কেতিয়া মানে আমাৰ ৰাজ্যসভা MP বিশ্বজিৎ दैमाৰীৰ নমিনেশ্যনটো আমি কেতিয়া কৰিম সেইটো আমি আলোচনা কৰি পেলাই ঠিক কৰিছে যে 11 তাৰিখটো ঠিক হ'ব। सिट शेयारिंनि थाखाय बिश्वजित दैमारी आरो रिहन दैमारी बिथांमोना बेंखन सावरायमेल जुथुमनायनि गेजेरजों थिरांथाखौ खालामगोन होननानै BTCनि गाहाय दैदेनगिरि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। বা কোনোবা হয়তো বিজেপি এজন দুজন ৱাৰ্কাৰে হয়তো ক'ব পাৰে যে BPFৰ লগত এলায়েন্স নাথাকিব বা কিবা কিবা এনেকুৱা হয়তো ফিল্ডত সব মানুহ একে নহয়, এজন দুজন হয়তো ক'ব পাৰে, সেইটো বেলেগ কথা। কিন্তু আমাৰ এলায়েন্সটো থাকিব পাৰ্মানেণ্ট, সেইটো আমাক জনাই দিছে, ৰঞ্জিত দাস ডাঙৰীয়াও জনাই দিছে, হেমন্ত বিশ্ব শৰ্মাও জনাই দিছে। क'क्राझारनिफ्राय बिनोद नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय कनभकेसन हाबाफारि सामलायदों। बे हाबाफारियाव गाहालासे महरै नुजाथिफैनो हायो के आगरवाल आरो माननि आलासे महरै नुजाथिफैनो हायो BTCनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारि आरो आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोना। आसामनि गभर्नर मानगोनां जगदीश मुखी बिथांनि हाबाफारि सामलायनायजों बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा 2009 मायथाइनिफ्राय लानानै गासै 3195 फरायसाफोरा गोजौ फरायसालिखौ बारग'लांनो हादों। बे फरायसाफोरनि गेजेराव गासै 810 साल फरायसाफोरा बे कनभकेसन हाबाफारियाव नुजाथिफैदोंमोन होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड बुहुम फरायसालिजों बानजायनाय हाबाफारि आसामनि रायजोफोर बिथां प्रफेसर जगदीश मुखी बिथाङा क्वालिटी एजुकेशननि सायाव नोजोर होगोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। ये ज़रूर ध्यान में रखें, डाइवर्सिफिकेशन ऑफ स्टूडेंट्स भी होना चाहिए, डाइवर्सिफिकेशन ऑफ टीचर्स भी होना चाहिए और रिसर्च पर ध्यान देना है, क्वालिटी ऑफ हायर एजुकेशन इस पर ज़्यादा ध्यान देना है। और हमने उन्हें ये भी कहा है कि जो गवर्नमेंट ऑफ इंडिया ने नई एजुकेशन पॉलिसी का ड्राफ्ट भेजा है आपके पास, उसको स्टडी करके अभी उसमें तय होने वाला है। हम अपने फ्यूचर के कोर्सेज जो हैं वो जो आने वाली पॉलिसी है उसको मद्देनजर रख करके ही तैयार किए जाने चाहिए। क'क्राझाराव उइमेन जास्टिस फराम गौथुमा खौरांगिरि मेल खुंफुंदों। बिथांखौहाय भारत सरकारनिफ्राय राहा लानानै थांनाय 27 जानुवारि 2020 जा गोजोन गोरोबथा जादोंमोन, बे गोजोन गोरोबथायाव बाहागो लानो थाखाय बिथांखौ दिहुननानै लांदोंमोन। थांनाय 10 बोसोर सम बिथाङा बे जा पिस प्रसेस सोलिगासिनो दंमोन बेयाव बिथाङा जड़ितमोन। गासैबो खामानि मावनाय, मेम'रेन्डाम दैथायनायनिफ्राय लानानै गासैबो खामानियाव मावनाय हिसाबै बा बिथाङा NDFBनि फाउन्डार एबा गायसनगिरि आफादगिरि हिसाबै बिथांखौबो बिथांनि अनगायै बे सुखिया जानो हाया होननानैहाय बिथांखौ दिहुननानै लांदोंमोन।
क'क्राझार खौरांगिरि नबलाङा मंगलबार बेलासिनि 4 रिंगायाव विमेन जास्टिस फरामनि आफादगिरि मानगोनां डक्टर अनजालि प्रभा दैमारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियो दि गोजोन गोरोबथानि थाखाय 1 दाननि बेल मोननाय एनडीएबीनि गायसनगिरि डी आर्नाब्ला बिथांखौ थाबैनो बेल अर्डार होनांगौ। बिथांनि अनगायै बे सुक्तिया जानो हाया होननानैहाय बिथांखौ दिहुननानै लांदोंमोन। बेनि उनाव बे इन्टारिम बेलनि समा जोबनाय लोगो लोगो बेखौहाय एक्सटेनसननि थाखाय हाई कोर्टआव एपिल खालामनाय जादोंमोन, किन्तु दासिम बिनि रायखौ होथ'वाखै, मोननै डिफार खालामनाय जादों। स' आरो 5 तारिखाव एबा 5 मार्च खालि एबा समफोर बे केसनि सायाव एक्सटेनसननि सायाव बेल एक्सटेनसननि सायावहाय हियारिं दङ। जों आसा खालामो भारत सोरखारा बिथांखौ जेरैहाय गोरोबथायाव नांथारगोन, बिथां गैयाब्ला बे गोरोबथाया जाया होनना जेरै लांनाय जों आसा खालामो। दा गोरोबथानि उनाव जिखिनि मावनांगौ दङ आरो गोजोनखौ बे बिटिआर ओनसोलाव आरो जोंनि गासैबो रायजो राजानि गेजेराव जा अराय समनि थाखाय एबा पार्मानेन्ट सान्थि दिदोम गोजोनखौ गायसननो थाखाय सुक्तियाव थानाय गोरोबथायाव थानाय दफाफोरनि मोनफ्रोमबो मावनांगौखौ मावफुंनायाव बिथांखौबो बाहागो लानो होगोन होननानै जोङो आसा खालामो। गोजोन बिटिआर गोरोबथानि रादाय बायदि खौसेथिनि दावगानायखौ मावफुंनो खाबु होनांगौ होननानै भारत सोरखार आरो आसाम सोरखारखौ खावलायो बिथां दैमारिया। गिबियाव एनडीएफबीनि मोनब्रै जा दोलो दङ बे मोनब्रैबो खौसे जानांगौ। जों बेखौ नुदोंमोन जेब्ला डी आर्नाब्ला बिथाङा गोरोबथा खालामनो थाखाय बाहेरायाव फैदोंमोन। गोरोबथानि अखानायैनिफ्रायनो बिथाङा बे दोलो मोनब्रैनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानैहाय बिखुं बिखुं थानायखौहाय मोखां मोखां फज'नो हाबायमोन। आनखि क'अर्डिनेशन कमिटि इउनाइटेड एनडीएफबीबो दानो इउनाइटेड एनडीएफबीनि क'अर्डिनेशन कमिटिबो दानो हाबायमोन। नाथाय बिथाङा थांफिननायनि उनाव हयथ' जों जिबायदि आसा खालामदोंमोन, बर' रायजो राजाया जिबायदि आसा खालामदोंमोन बेबायदियाव थाहैनाय बायदि नुवाखै। बयबो बेखौ मिन्थिगौ। बेवहाय जोङो बर' विमेन जास्टिस फरामनिफ्राय बेखौनो जों खावलायनो लुबैयो जे एनडीएफबीनि बे मोनब्रै हान्जाया बर' हारिनि सार्थआव गावसोरनि थांनाय गोलाव 34 बोसोर सम जा दावहा नांबाय, जा सोमावसारबोबाय जोंनि हारिनि मोन्थायनि थाखाय, बेखौ सन्मान होनानै, बेखौ मान होनानै, रायजो राजानि गांनाय उखैनाय गोजोनखौ हास्थायनाय बेखौ मान होनानै बिथांमोनखौ जाबादिहाय रोजा रोजा मानसिफ्रा जाहोबाय लोंहोबाय थानो होबाय, दुखु खस्थ' सहिनांबाय, रोजा रोजा सेंग्रा सिख्लाफ्रा खस्थ' मोनबाय, बिथांमोनखौ गोसोखांनानै जाहाथे बिथांमोना ज' जायो, खौसे जायो, जा थांखि लायो बेखौनो बे मोनब्रै एनडीएफबी हान्जाया खौसेयै थांखि लाजानायखौ जों लुबैयो। आरो बेल' नङा जे बिथांमोनजों लोगोसे गासैबो जायफ्रा सागान होबाय बे गोजोन गोरोबथायाव, बिथांमोनखौ बयखौबो सागान होग्रा बयखौबो जोङो ज' जानानैहाय आवगायलांनो थाखाय ज'है जोङो जि थांखि लायो फैगौ समफोरनि थाखाय, बे बिसायख'थियानो जा जियानो जा मोनफ्रोमबो बिथिङाव बा बे सुक्तिखौ जाफुंहोनायनि बेलायावनो जा। फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनावबो रावजोंबो एना एनि सानलाया जासे यूपीपीएल, बीपीएफ आरो मुंसागिरि एनडीएफबीनि मोनब्रै हान्जाखौबो जयैनो गेलेनोबो बिथां दैमारिया खावलायबावो। सागान होग्राफोरल' नङा, नाथाय जोंनि बर'नि गेजेराव जोंहा बे बिटिएडि ओनसोला, बे बिटिआर ओनसोला फिसा ओनसोल, मोनब्रै फिसा फिसा जिल्लाजों दाजानाय। बेयाव गावजों गाव मोहेर लायालासिनो, गावजों गाव चेलेन्ज खालामलायालासिनो, गावजों गाव बादायलायालासिनो बे ओनसोलनि गोजोनखौ नायनानै जों हास्थायो बिमा माहारि हिसाबै जे एनडीएफबी, यूपीपीएल आरो बीपीएफ गासैबो जुदि ज' जानानै जों फैगौ बिसायख'थियाव बाहागो लानो हायो, जोंहा रावखौबो गिनांगौ गैया, रावनिबो थाखाय जोंहा साननांगौ गैया। जोङो 40/40खौनो जोंनि मानसिफ्रा लानानैहाय बेखौ गोजोनहै दैदेनलांनो हागोन होननानै जों सानो। लोगोसे जा गोरोबथा जालांबाय, बे गोरोबथानि सायाव जोङो माखासेखौहाय एसे गुबुन गुबुन रोखोमनि नेगेटिभ कमेन्ट्सफोर होनाय जों नुगासिनो दङ। जों खावलायनो लुबैयो बे समा बे गोजोन गोरोबथाखौ सोंखारिनायनि सम नङा, नाथाय बेखौ बरायनायजों लोगोसे मान होनायनिसो सम। बे समा बे गोरोबथानि गेजेरजों जोंनि बे बिटिआर ओनसोलावहाय गोजोन लाबोनायनि सम, जौगाथायनि बाथ्रा साननायनि सम,
बे गोरोबथाव थानाय मोनफ्रोमबो दफाखौ जाफुंहोनायनि थाखाय साननायनि सम आरो बे ओनसोलाव हारि धोरोम बेफोरखौ नेवसिनानै गोजोनहै खौसेहै मोनसे गोजोन ओनसोल दानायनि साननायनिसो सम बेवहाय जों खावलायो जाहाथे रावबो बिनि हेंथायै बुङा आरो बे गोरोबथाखौ जाहाथे बयबो मान होयो। क'क्राझारनिफ्राय बिरन्जन नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरो नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।